खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 7 डिसेम्बर आरो 10 डिसेम्बराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि भट होनायनि समखौ 1 घन्टा बारायनानै होबाय बे थांखिखौ आसाम स्टेट इलेक्शन कमिशना कोविड-19 नि थासारिखौ नोजोर होनानै ससियेल डिस्टेंसखौ फालिनो थाखाय लादों सिगाङाव भट होनायनि समा फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिममोन दा बेखौ सोलायनानै फुंनि 7 रिंगा 30 मिनिटनिफ्राय बेलासिनि 4 रिंगा 30 मिनिटसिम खालामनानै होबाय आसामनि स्टेट इलेक्शन कमिशनार आलोक कुमारा बुंथिदों दि बे बारनि बिटिसि बिसायख'थियाव गिबि खेबनि थाखाय फट' इलेक्टरेल रलखौ बाहायनाय जागोन जाहाथे भट होगिरिफोरखौ मोजाङै सिनायनो हायो बेनि अनगायैबो कोविड-19 नि थासारिखौ नोजोर होनानै साफ्रोमबो भट होगिरिफोरनि बडि टेम्पारेचारखौबो नायनाय जागोन आरो सोरनिबा बडि टेम्पारेचारा जुदि नांनायनि बारा जायोब्ला बेखौ भटिं सम जोबनायथिं भट होनो बिथोन होगोन भिसिडिसिनि चेयारमेन निमन मुसाहारिनि सायाव रां जाख्ल'नायनि अजद दैखांदों आमगुरिनि सुबुंफोरा चिरां जिल्लानि निसिमानि सिङाव थानाय आमगुरि भिसिडिसिनि सिङाव जब कार्ड आरो आइएवाइ न'नि गोबां रां जाख्ल'नाय जादों होननानै आमगुरिनि सुबुंफोरा मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बुंथिदों बिथांमोनहा बुंथिदों दि साननैसो सिगां आमगुरिनि गंसे गोजाम हस्पिटालनि सिङाव गारनानै दोननाय गोबां जब कार्डजों लोगोसे बेंकनि पासबुक बोखांनो हादों आरो बोखांनानै मोननाय पासबुकफोराव बेंक बिगोमानि मुं आरो फट' एबा सावगारिफोरा गोरोबलाया होननानै बुंथिदों गोरिबफोरनि मोननो गोनां जब कार्डनि रां आरो आइएवाइ न'नि रांखौ भिसिडिसि चेयारमेन निमन मुसाहारिखौनो जाख्ल'दों होननानै आमगुरिनि सुबुंफोरा अजद दैखांदों लोगोसे बिथांमोनहा रां जाख्ल'नायनि हेंथायै दायनिगिरिखौ आयेन बायदियै साजा होनो थाखाय बिटिआरनि आइजिपिनि आखायाव केस फाइल गथायदों बाइक सालायग्राजों लोगोसे बाइकआव गाखोफाग्रायाबो गाननांसिगोन हेलमेट नङाबा होनांगोन 1000 रां जुरिमाना कामरुप जिल्ला ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ कामरुप मेट्र' नोगोरनि थाखाय बे गोदान नियमखौ लाबोदों साखा खबनै सालायग्राजों लोगोसे गाखोग्रायाबो गाननांसिगोन हेलमेट नङाब्ला 1000 जुरिमाना होनायजों लोगोसे सालायग्रानि ड्राइभिं लाइसेन्सखौबो दाननानै होगोन कामरुप ट्रेन्सपर्ट बिफाननि डिटिअ गौतम दासआ फोरमायदों दि गोजां बोथोराव खुवा खुनानै लामाफोराव बांसिनै एक्सिडेन्ट जायो आरो गाज्रि जाथाया सोमजियो बेफोरखौ होबथानो थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों सिबिएसइआ मोनसे क्लियारिफिकेशन होदों सिबिएसइनि फरायसाफोर जाय क्लास 10 आरो क्लास 12 आव फरायो बिथांमोनहा जानो गोनां एग्जामखौ अनलाइन ना अफलाइन जागोन बेखौ लानानै गोनो गोथो जानायखौ नुनो मोन्दों दा सिबिएसइआ क्लियार खालामनानै होबाय क्लास 10 आरो क्लास 12 नि एग्जामा अनलाइन जानाय नंला अफलाइन एबा रिटेन मुडआव जागोन बेनि अनगायैबो जायफोर फरायसाफोरा एग्जामनि सिगां प्रेक्टिकेल क्लासखौ खालामनो हाया बैफोर स्टुडेन्टफोरनि थाखाय आलदा रोखोमनि एग्जाम खुंनो थाखायबो सानगोन होननानै बुंथिदों नाथाय दासिमबो एग्जामनि डेटखौ थि खालामनाय जायाखै रेलवे पुलिसआ सासे आइजोनि जानजिनिफ्राय सिखावै लाबोखुमानाय 1 केजि 500 ग्रामनि सना हमनो हादों माखासे स्ट्रेट खौरां मोननानै रेलवे पुलिसआ नर्थ इस्ट एक्सप्रेस ट्रेनाव सासे हौवा आरो सासे आइजोखौ हमनानै आइजोनाव सिग्रोमनायाव सिखावै लाबोनाय 1.5 केजि सना हमनो हादों रेलवे पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला बेफोर सनाखौ आसामसिम लांगौमोन आरो दानि बाजाराव बे सनानि बेसेना गासै 1 कौटिसो जागौमोन हमजानाय सानै दायनिगिरिनि मुङा फारियै आफरज आमिर उल्लाह आरो सामाद भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो आसाम राइफलआ मोनसे अपारेशन खालामनानै एनएससिएन उदखारि हान्जाफोरनो हाथियार दैथायहरखुमाग्रा सासे दायनिगिरिखौ हमदों हमजानाय दायनिगिरिनि मुङा साजिद आली नामथि सारियालिनि आसाम राइफलआ बिखौ नाहरखटियानि अभयापुरी गामिनिफ्राय हमदों आरो बेनिफ्राय माखासे हाथियारबो हमनो हादों सिकिउरिटि फर्सआ साजिद आलीखौ हमनो थाखाय दान मोननैनिफ्रायनो नागिरगासिनो दंखायोमोन WWE नि मुंदांखा बारग' हेभि वेट चेम्पियन ग्रेट खाली बिथाङा आबादारि बिलनि हेंथायै दासान्दि सोलिबाय थानाय आबादारिफोरजों धरनायाव बाहागो लाफादों टिग्री बर्डाराव जाबाय थानाय आबादारिफोरनि धरनायाव बिथां ग्रेट खालिया थांनानै बाहागो लाहैदों
आरो बिथाङा इन्स्टाग्रामाव मोनसे भिडिअनि गेजेरजों आबादारिफोरनि बे धरनायाव भारतनि गासैबो सुबुंफोरखौनो सोरखारनि फार्मार बिलनि हेंथायै गसंनो खावलायदों। बेजों लोगोसे भिडिअनि गेजेरजों फार्मार बिल फैयोब्ला आबादारिफोरा मा मा खहा जागोन बेखौबो बुंथिदों। बे धरनाया जेब्लासिम फार्मार बिलखौ सोरखारा बोखारा अब्लासिम सोलिबाय थागोन होननानैबो बुंथिदों। खौराङाव मोननाय बायदिब्ला आबादारिफोरा 6 दाननि जाग्रा लोंग्रा लाखानानै बे धरनाखौ होदों। आसामाव पीएम किसान स्किमखौ लानानै बेले बेजे खालामनायनि सायाव गुवाहाटी हाइकर्टआ आसाम गभर्नमेन्टखौ सप्ताब्रैनि गेजेरावनो फिन होनो थाखाय बिथोन होदों। शिबसागरनि आमगुरि नवनिर्माण समितिया बे केसखौ लानानै गुवाहाटी हाइकर्टआव आर'जलाइ गथायदोंमोन। बिथांमोननि एडभकेट ए.आर. भुइयानि बायदिब्ला पीएम किसान स्किमखौ लानानै गोबां डिस्ट्रिक्ट जेरै शिबसागर, जरहाट, गलाघाट आरो चराइदेव बेफोर जायगाफोराव गोबां बेले बेजे खालामनायखौ नुनो मोन्दों। बेफोर जायगाफोराव पीएम किसान स्किमनि सिङाव गोबां मानसिफोर जायहा बे स्किमनि गेजेरजों रां मोननायनि गनायथि गैया बैफोरबो रांखौ लागासिनो दङ होननानै बुंथिदों। मोनसे आरटिआइनि रिपर्टनि बायदिब्ला बे स्किमनि गेजेरजों साख्रि मावनाय, पेन्सनार आरो आर्मि रिटायारफोराबो रां लागासिनो दङ जाय गनायथि गैया। गुबैयै बे स्किमनि गेजेरजों आबादारिफोराल' बोसोरसेयाव 6,000 रांखौ 2,000यै खेबथामै मोननो हायो। आर'जलाइ गथायग्रानि मथे बिसोरो गिबियाव शिबसागरनि आमगुरि पुलिस थानायाव एफआइआरबो होदोंमोन, नाथाय पुलिसआ बेनि हेंथा जेबो खामानि मावाखैमोन। बेनि थाखायनो बिथांमोनहा बे बेले बेजे जानायनि सायाव खामानि मावनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआव आर'जलाइ गथायदों। खौरांनि बायदिब्ला जरहाट जिल्लायावनो 30,000निबो बांसिन आबादारि नङैफोराबो बे रांखौ लागासिनो दङ। कामरुप जिल्लायाव प्लास्टिक फाननाय आरो बाहायनायखौ बन्द फोसावबाय। गुवाहाटी नोगोरमायाव प्लास्टिकनि बेग फाननाय आरो बाहायनायखौ जिल्ला खुंथाया गोख्रोङै बन्द फोसावदों। थाबैनो बे फोसावथायनि खामानिखौ मावफुंनाय जागोन होननानैबो फोरमायनायजों लोगोसे प्लास्टिकनि बेग फाननाय आरो बाहायनाय नुयोब्ला जुरिमाना फोनांगोन होननानैबो फोसावदों। कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसननो बेखौ नोजोर लाखिनो थाखाय बिथोनलाइ गथायदों। कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया बे थांखिखौ गुवाहाटीफोराव दैनि नालायाव प्लास्टिक गारलाबायनायजों दै नाला बन्द जानाय आरो दैबाना जानाय बेनि थाखाय लादों आरो बेजों लोगोसेनो आबहावाखौ नोजोर होनानैबो लादों। एमडिएच ग्रुपनि बिगोमा धर्मपाल गुलाटिया मैया 69 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय। बिथाङा 1923 मायथाइनि 27 जानुवारियाव जोनोम जादोंमोन। बिथाङा सासे थाखो 5 सिमल' फरायनायमोन आरो बियो 1937 मायथाइयाव बिफानि मददजों माइरं आरो जि-जोमनि फालांगि खालामग्रोजेनदोंमोन। बिथाङा 2019 मायथाइयाव पद्म भूषण बान्थाबो मोननो हादोंमोन। गोलाव समनिफ्रायनो दिल्लीनि माता सनन देवी हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। दा बिथाङा मैया जोबथा हां लाबाय। मख'नो गोनांदि बिथाङा एमडिएच मस्ला बानायनायजों लोगोसे गोबां फरायसालिबो गायसनदोंमोन आरो फालांगिनिफ्राय मोननाय 90% रांखौ बिथाङा गुबुन गुबुन फरायसालिफोराव दान होयोमोन। बिथां धर्मपाल गुलाटी थैनायाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दाखालिसो क'क्राझार आरो बाक्सानिफ्राय हाथियार मोनखांनायनि उनाव आरो फिन खेबसेबाव कसुगाव पुलिसआ रिपु हाग्रानिफ्राय हाथियार मोननो हाबावदों। माखासे स्ट्रेट खौरां मोननानै रिपु हाग्रायाव अपारेशन खालामनायाव पुलिस बिफाना गंसे 7.65 mm पिस्टल, गंसे मेगजिन, गरब्रै राउन्ड गुलि आरो गंनै आखाइजों बानायनाय राइफल बोखांनो हादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।